Welcome back to our Gwrlwi channel फरायसा नोंथांमोन तो दिनै जोङो क्लास 9 नि चैप्टर 12 नि 12.1 निफ्राय स्टार्ट खालामगोन तो बेनि जुदि प्रिवियस क्लास नि भिडियोखौ जुदि नायाखैब्ला नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय तो आं क्वेश्चनखौ बेवहाय दिन्थिनानै जाबाय तो जों दिनै बानायगोन 12.1 नि 1 नम्बर आरो 2 नम्बर नि भिडियोनि गेजेरजों तो वीडियो को नोंथांमोना स्किप खालामालासेनो जोबजासिम नायलांबानो जाबाय तो फर्स्ट क्वेश्चन मा दं जोंनिया स्कुल एहेड दिन्थिनाय ट्रैफिक सिगनेल बोर्डआ ए आखान्थि गोनां गोरोब आखान्थिनि आखान्थि 3 हिरननि मावसुलु बाहायना सिगनेल बोर्डनि दब्लायथि दिहुन जुदि बेनि सोरगिदिं सीमाया 180 सेन्टिमिटार जायो अब्ला सिगनेल बोर्डनि दब्लायथिया बेसे जागोन तो बेनि जोंनो सिगनेल बोर्डनि दब्लायथिखौ दिहुननो होदों आरो बेनिफ्राय बे सिगनेल बोर्डनि मोनसे माने सिगनेल बोर्डआ जोंनि आखान्थिथाम महरनि होनदों आरो बे आखान्थिथाम महरनिया जोंनिया मा होनदों मोनसे आखान्थिनि लावथाया बेसेबां होनदों जोंनिया ए होननानै जोंखौ हमना होदों तो आं खालामनानै बुजायदिनोसै आरोना तो आं सावगारिखौ आखिग्रोना लानोसै स' नैबे जोंनिया मा जागोन 12.1 नि जोंनिया मा नाम्बारखौ सावरायगोन जों दिनै सावरायगोन जोङो 1 नाम्बारखौ तो गोसो होनानै नायबानो जाबाय तो फर्स्ट अफ अल आं डायग्रामखौ आखिग्रोना लानोसै मोनसे मा आखान्थि लानो होदों जोंखौ गोरोब आखान्थि लानो होदों फरायसानोंमोन तो आं दा मा लाखो नैबे गोरोब आखान्थि मानेथ' मिथिखागौ नोंथांमोना गासैबो माने गोरोब आखान्थि माने मा जोंनिया गासैबो आखान्थिफोरा मा मानफोरा जोंनिया समान जायो थामहिनबा नै आखान्थि बे आखान्थि गासै मोनथाम आखान्थिफोरनि लावथाया जोंनिया मा जायो समान जायो आरो बेसोर एकर्डिं टु क्वेश्चन माने सोंलु बायदियै जोंनिया मा लानो होदों बेसोर आखान्थिनि मानफोरखौ जोंनिया लानो होदों इबो ए जागोन बिबो ए जागोन बिबो ए जागोन माने गासैबो आखान्थिनि माना जोंनिया मा जागोन ए जागोन तो बेखौ आङो पि किउ आर ओरैनो हमना लाबाय आरोना तो दा नैबे सिगनेल बोर्ड दा बे सिगनेल बोर्डनि सिङाव जोंनिया मा लिरनाय दङ होनदों स्कुल एहेड बे मा लिरनाय दङ जोंनिया स्कुल एहेड मा लिरनाय दङ बेवहाय बेबायदि स्कुल एहेड लिरनाय दङ आरोना माने बे बोर्डआ थामहिनबा एक्चुअली जोंना स्कुलफोराव नुनाय जायो आरोना स्कुलनि सिगांनि रास्ताफोराव माने खाथियाव स्कुल दङ होननानै बुजायनाय बायदि जायो आरोना तो दा बेखौ जोङो बे बोर्डनि माने दब्लायथिखौ बे जेसेबां दब्लायथि दङ बेखौ जोङो हिरन्सनि फर्मुला बाहायनानै जोङो दिहुननोसै तो दा जोङो सिम्पल सल्युशन बांद्राय आं सेन्टेन्सफोरखौ लिरना होबाय थाला हा स' हियार आं लिरना होखानोसै डाइरेक्ट हियार एस इक्वल टु मा जागोन जोंनिया एस इक्वल टु मा जागोन एस इक्वल टु जागोन जोंनिया ए प्लास ए बाय 2 तो बेखौ मिथिखागौ जोङो माने बेबायदि जायो जोंनिया एस इक्वल टु जायोमोन जोंनिया सायाव जाबाय जोंनिया गासैबो आखान्थिथामनि दाजाबगासै आरो सिङाव 2 जायो तो दा मा जाखो नैबे दा होमबा 3a बाय 2 माने दा नै ए मोनथामखौ दाजाबबा जोंनिया मा जाखो 3a ओमफ्राय गाहायाव जाबाय जोंनिया 2 तो बेबायदि जाबाय तो देयरफॉर ट्रायंगल PQR नि दब्लायथि हिरन्सनि फर्मुला बाहायनानै दिहुनगोन हानायखौ जोङो दब्लायथि इक्वल टु मा जाखो नैबे दा जोंना s माइनास a s माइनास b s माइनास c नियाव हिरन फर्मुला बाहायनानै होना लिरबानो जाबाय हिरननि मावसुलु बाहायना हिरननि मावसुलु मा खालामना मोनो जोङो हिरननि मावसुलु बाहायनानै जोङो बेखौ मोननो हाबाय तो दा इक्वल टु तो एस नि माना जोंनिया मा फरायसा नोंथांमोन एस नि माना जोंनिया जाबाय 3a बाय 2 तो दा एस नि मानखौ जोङो लिरगोन 3a बाय 2 बिनिफ्राय नै सिंनि एस आवबो लिरगोन जोङो 3a बाय 2 ए नि माना जोंनिया नैबे फार्स्ट मोनसे आखान्थि सेकेन्ड आखान्थि थार्ड आखान्थि बेबायदि ए बि सि आ जोंनि आखान्थिनि मानखौ बुजायोमोन तो जिहेतु जोंनिया ए बि सि नि माने आखान्थिफोरनि माना गासैबो ए जागोन तो बेनिखायनो जोङो बेवहाय मा होगोन गासैबो नोंथाङा ए होबानो जाबाय
नैबे 3a/2 आरो बै मानि मान बियो s नि मान नै s नि मानफोरखौ जोङो 3a/2 जोङो फज'नांगोन तो बेनिफ्राय केलकुलेसन खालामदो आरोना केलकुलेसन पार्टखौ नोंथांमोना हाखागौ जानांगौ तो बेनिफ्राय निउ सानजाबना नैखौ केलकुलेसन खालामबा मा जागोन 2 ओमफ्राय 3a - 2a ओमफ्राय सानजाब नैबे 3a - 2a/2 बेनिफ्राय सानजाब 3a - 2a/2 तो बे सानजाब बेबायदिखौ नोंथांमोना मिथियाव जानांगौ जों बेबायदि सानजाबनायखौ बेबायदिखौ नोंसोर मोननैखौ दाजाबनायखौ जों माबायदि दाजाबो जोङो दुसा दिहुननानै जोङो बेखौ दाजाबनो नांगौ तो दा नायदो एबार बेखौथ' रोंखागौ दुसा दिहुननानै माने नैनि सिगाङाव मा दङ जोंनिया जेबो गैया माने 1 थायोना बै 1 होननाय बायदि आरो नैथिं खालामनानैसै आङो जेनेबा 3a/2 - a बेखौ जोङो दुसा दिहुननांगौ नालाय दाजाबनांगौ दानख'नांगौ तो नाय सिङाव मानो 2 जागोन नैनि सिङाव मा जायो जोंनिया 1 दङ तो दा 2 आरो 1 नि दुसा दिहुनबा जों मा मोनो 2 खौ मोनो बेनिफ्राय नै 2 जों 2 खौ रानबा मा मोनगोन 1 मोनगोन बे 1 जों नै गोजौनिजों सानजाबा मा मोनगोन 1 जों जायखिजाया सानजाबा बेखौ मोनो बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपा नै 1 जों गाहायाव जि दङ बेजों नैखौ जोङो राननांगौ दा 1 जों 2 खौ रानबा जों बेसेबां मोनो 2 मोनो दा जि राननानै जि मोनो माने 2 जों 2a जों सानजाबा जों मा मोनो 2 मोनो तो बेनो जाबाय नैबे जोंनिया माने मा 3a - 2a/2 तो बेनिफ्राय नैबे 3a/2 जाबाय सानजाब दा 3a निफ्राय 2a थांबा जोंनिया मा थायो अनलि a/2 थागोन मानोना मोनथामनिफ्राय मोनसे a थांबा अनलि मोनसेल' a थागोन थिग बिदिनो नैबेबो मा जागोन a/2 बिनिफ्राय नैबेबो मा जागोन जोंनिया a/2 जोंनिया बेबायदि मोननाय जाबाय तो बिनिफ्राय केलकुलेसन खालामदो दाना नायदो 2 खैथा दङ मोनब्रै 2 सानजाबबा जोंनिया बेसेबां जायो मा जायो जोंनिया जागोन 16 माने 2 2 जा 4 4 4 जा 16 बेनिफ्राय नैबे मा जागोन 3 सानजाब a⁴ मा जागोन 4 a⁴ माने a नि सायाव 4 आ मानो फैखो जोंनिया फरायसा नोंथांमोन मानोना a आ 1 2 3 4 a आ मोनब्रै दङ तो बेनिखाय मोनब्रै थानायखाय a आ मा जाखो a⁴ नै आं मा होखो नै a⁴ खौ होनाय जाबाय तो बिनिफ्राय आं नै ब्रेकेटखौ उठायनो थाखाय मा खालामनो हायो जोङो ब्रेकेटनि सिङाव थानायखौ बायजोआव दिहुननांगौबा जों होल स्क्वायर बायदि खालामना लानांगोन तो बेनिखाय आं 3 खौ सिङाव लाखिनानै मा खालामखो आङो a स्क्वायर ओमफ्राय नैबे 4 होल स्क्वायर बेबायदि होनाय जाबाय मानो होनबा जोङो बेखौ बायजोआव दिहुननोसै आरोना नाय नैबे जा मा जाखो जोंनिया a स्क्वायर नोंसोर मोननैखौ जों जुदि गैया खालामफिनबाय a⁴ खौनो मोनगोन बेनिफ्राय 4 स्क्वायर माने मा मोनगोन जों 16 खौनो मोनगोन तो बेखौ जों दा मा दिहुनखो जों दा a स्क्वायर खौ बाहेरायाव दिहुनबाय 4 खौ बाहेरायाव दिहुनबाय ओमफ्राय सिङाव मा थाखो जोंना अनलि 3 जों मा मोनखो जों दा a²/4√3 तो बेनो आरो नोंथांमोनखौ जुदि सोरबाबा सोङोब्ला जुदि जोंना मोनसे मा होनदों बेखौ गोरोब आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननो होयोब्ला जोंना डाइरेक्ट फर्मुला जोंनिया नै मोनसेया फरायसा नोंथांमोन मा जोंनि फर्मुलाया a²/4√3 बे जाबाय जोंनिया गोरोब आखान्थिनि दब्लायथि दिहुननाय फर्मुला आरो बेवहाय a आ जाबाय जोंनिया बेनि आखान्थिनि मान तो बेबायदि तो दाबो जों मोनाखैनो एक्चुअल माबाखौ एन्सारखौ मोनथ'वाखैनो आरोना जों दा a नि मानखौ जोङो दिहुननो लायनांगोन मानोना जोङो दब्लायथिखौ दिहुननो थाखाय जोङो आखान्थिनि मानखौ जोङो दिहुनना लानांगौ तो आं नैथिंनो दिहुनना होनसै नैथिं खालामनायसै आङो फरायसा नोंथांमोन नैखिनियाव खालामनायसै होनाय दङ एन्ड गिभेन मा होनाय जोंनिया गिभेन होनाय दङ आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा इक्वल टु बेसेबां होनाय दङ जोंनिया 180 सेन्टिमिटार सोरगिदिं सिमा होनाय दङ तो नाय सोरगिदिं सिमा माने मा बुजियो नोंथांमोना तो सोरगिदिं सिमा माने जों बुजियो जे नैसोर मोनथाम आखान्थिथामनि दाजाबगासिखौनो जों मा होनना बुङो सोरगिदिं सिमा माने नैबायदि आरोना सारि साइडनि आखान्थिफोरनि दाजाबगासै तो दा नोंथांनि न'नि सोरगिदिं सिमाखौ दिहुननो होयोब्ला नोंथांनि न'नि जा जिं दंना सारि साइड खोनाखौ जोङो दाजाबना होबानो बेनि सोरगिदिं सिमाखौ मोननो हागोन तो नाय देयारफर जिहेतु नोंसोर मोनथाम आखान्थिखौ दाजाबनानै जोङो सोरगिदिं सिमा मोनदों बेनिखाय जोङो जायखिजाया मोनसे
आखान्थिनि मानखौ जोङो दिहुननो हायो तो देयरफोर आखान्थिथामनि आखान्थिनि मान थामहिनबा a इक्वल टू जोंना मा जागोन 180/3 तो 180/3 मानो जोङो खालामनो हाखो मानोना जोंनिया जिहेतु जोंनिया सोरगिदिं सिमाया 180 माने मोनथाम आखान्थि लोगो नांनानैसो 180 जादों तो मोनथाम आखान्थि लोगो नांनानै 180 जादोंब्ला जोङो मोनसे आखान्थिनि मानखौ दिहुननांगौबा जों मादो रानना होनांगोन 3 जों रानना होनांगोन तो दा मोनसे आखान्थिनि माना जोंनिया मा जाखो फरायसानोंमोन सरि 60 सेन्टिमिटार जाबाय तो थामहिनबा a नि माना मा जाखो जोंनिया 60 सेन्टिमिटार मोननाय जाबाय तो नाय जोङो जेहेतु a नि मानखौ जों मोनबाय तो दा a नि मानखौ सिम्पली नोंथांमोना नैयाव फजना होबानो जाबाय तो देयरफोर लास्टआव मोनसे सेन्टेन्स ओरैनो लिरना होनसै आङो लास्टनिखौ लिरबानो जाबाय सो देयरफोर ट्रायंगल PQR नि दब्लायथि इक्वल टू a²/4√3 इक्वल टू a² नि माना मा जों दा बावैसो मोनबाय 60 तो 60²/4√3 इक्वल टू 60² सानजाबा बेसेबां जायो जोंनिया 3600/4√3 तो दा बेखौ रानना होबा जोंनिया मा जागोन 900√3 सेन्टिमिटार स्क्वायर दा बेनो जाबाय जोंनिया एन्सार तो एबार जों फरायसानोंथांमोन क्वेश्चन नम्बर 2 खौ सावरायलायनोसै तो क्वेश्चन नम्बर 2 आव बुक्सआव दिन्थिना होनाय जाबाय मा होनदों जे गंसे बिरबाय सायखं माने मा बुजायो जोंनिया फ्लाइओभारनि आखान्थिथामारि बेराखौ फोसावनायनि थाखाय माने एडभार्टाइजमेन्ट होनो थाखाय बाहायो आरोना दा बेनि आखान्थिफोरखौ मा होदों 122 मिटार 22 मिटार 120 मिटार बेबायदिनि सावगारियाव नोंथांमोना नुखादों जानांगौ तो माने नैबायदि आरोना नैबे फ्लाइओभार नैथिं बिनिफ्राय नैथिं गारि खारो आरोना फ्लाइओभार नैथिं साथिं खारो बिनिफ्राय नै मोननै आखान्थिथाम दङ ना मोनसे नै मोनसे बे मोननै आखान्थिथामखौ जोंनिया मा खालामनो होनदों जे एडभार्टाइजिं नोंथांमोना टाउनफोराव थाङोब्ला बा फ्लाइओभारफोराव जुदि नुदोंब्ला नुखादों जानांगौ जे नैफोराव जोंनिया मा एडभार्टाइजमेन्ट होयो आरोना बिभिन्न धरननि माबा माबिफोरखौ तो दा मा खालामनो दा फोसावनो थाखाय दा बे एडभार्टाइजमेन्टखौ मोनफ्रोम बर्ग मिटाराव 1 बोसोराव बेसेबां रां मोनो बेनिफ्राय बेसेबां आर्न खालामो माने बेसेबां लाब जायो होनदों 550 माने 5000 रां मोनो दा मोनसे कम्पानिया दानथामनि थाखाय माने 3 मान्थ्सनि थाखाय बेराखौ भारा लाबाय माने मोनसे कम्पानिया बे बेराखौ माने बेखौ भारा लाबाय आरोना जों बेखौ 3 मान्थ्सनि थाखाय जों एडभार्टाइजमेन्ट होगोन होननानै लाबाय दा बेरानि थाखाय कम्पानिया बेसेबां भारा होनांगोन दा बे बेरानि थाखाय कम्पानिया 3 मान्थआव बेसेबां भारा होनांगोन बेखौ जोंखौ दिहुननो होदों तो नैबेबो सिम्पल नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिनाय अब्लानो बुजिहागोन तो आं बुजायदोंसै तो जाबा नैबे 12.1 नि बारनिया जाबाय जोंनिया क्वेश्चन नम्बर 2 तो नाय आं सिम्पली फ्लाइओभारखौ आखिखाले हा फरायसानोंथांमोन दे आं मा आखिनोसै डाइरेक्ट अनलि आखान्थिथामखौ आखिनोसै आखान्थिथामा मोजां जादिया एनिवे एडजास्ट खालामना लाबानो जाबाय A B C आं आखान्थिथामखौ आखिखाबाय हा फ्लाइओभारखौ डाइरेक्ट आखिनानै जादिया माने जोंनिया नाय कुइसना नैबेमोन ना नैबे सावगारियामोन आं जास्ट नै मोनसे आखान्थिथामखौ आखिबाय जोंनो बेखौल'सो नांगौ ना एडभार्टाइजमेन्ट होनो थाखाय जों बेखौ आखिना लाबाय आरोना तो बिनि उनाव जोंनिया नैबे होनाय दङ 120 मिटार बिनिफ्राय नैबे होनाय दङ जोंनिया 20 मिटार बिनिफ्राय आरो मोनसे होनाय दङ नैबे 122 मिटार तो बेखिनिखौ नायदों तो दा जों फार्स्ट अफ अल बेवहाय जोङो दब्लायथिखौ दिहुनग्रोनि फरायसानोंथांमोन हियार A इक्वल टू बेसेबां A इक्वल टू आं जायखिजाया लानोसै 22 B इक्वल टू 122 C इक्वल टू 120 तो थामहिनबा नैखो A नैखो B नैखो A नैखो B नैखो C बेबायदि हमबाय आरोना आङो तो देयरफोर
तो therefore s equal to जोंना s equal to फॉर्मूला मामोन a plus b plus c by 2 तो equal to 22 plus 122 plus 120 by 2 तो बेबायदि जाबाय तो बिनि उनाव दा बेखौ दाजाबबा जों बेसा मोनगोन सिङाव 2 जाबाय तो नै दा 2 2 4 इथिं 4 जों 0 जाबा 4 आं मोनगोन थिं बा 2 जों 2 4 4 जों 2 जों बेसे जागोन 6 तो 1 जों 2 बेसा मोनखो 264 दा 264 खौ रानबा मा मोनगोन जोङो 1 2 1 जा 2 ओमफ्राय 2 3 जा 6 ओमफ्राय 2 2 जा 4 तो दा बेसा मोनखो 264 खौ 2 जों रानबा जों बेसा मोनखो 132 तो आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो नोंथांमोना क्लास 9 जिहेतु फरायगासिनो तो नोंथांमोना केलकुलेसनफोरखौ दानि फरायनो मोजाङै माने सोलोंना ला अब्ला क्लास 10 आव जाहाथे स्पीडै खालामनो हायो आरोना मेथ्सखौ अब्ला क्लास 10 आव एसे गोरलै जाहैयो तो दा नैफोर जुदि राननायफोरखौ रोङाबा थाबैनो सोलोंना ला आरो जायफोरा रोङा बा रोंगौ कमेन्टनि थ्रुजों जोंनो खिन्थाहरनो नाजाबानो जाबाय तो दा बेखौ मोनबाय so therefore triangle ABC नि दब्लायथि तो ABC नि दब्लायथि तो दा हिरन्सनि फर्मुला बाहायनानै जोङो दिहुनदोनिसै तो S minus A S minus B S minus C तो बेथ' जोंनिया मा फर्मुला हिरन्स फर्मुला निचिलिना बे हिरननि मावसुलु बाहायना मोनो होननानै लिरना होबानो जाबाय जास्ट मोनसे सिम्पल नियमा लिरनो होदों आङो सर्ट फर्म लिरना होदोंमोन आङो हिरननि मावसुलु बाहायना मोनो होननानै बेखौ लिरना होबानो जाबाय तो बेनिफ्राय दा मानफोरखौ फज'दोंसै आङो बे एस नि माना जोंनिया मा फरायनो सानदोंमोन एस नि माना जाबाय जोंनिया 132 निया 132 बेनिफ्राय नैबे 132 जाबाय माइनास ए नि माना जोंनिया बेसेबां 22 बेनिफ्राय 132 माइनास 122 बेनिफ्राय लास्टआवहाय 132 माइनास 120 तो नैखिनाथ' सिम्पल नैखिना जोंनिया मा जास्ट जोङो केलकुलेसन खालामनांगौ माने फज'नानै एस नि मानखौ फज'बाय ए नि मानखौ बि नि मानखौ सि नि मानखौ जोङो मा खालामखो फज'जोबनाय जाबाय तो बिनि उनाव केलकुलेसन खालामदो आरोना एबारना सिम्पल 132 आ 132 थाबाय सानजाब दा 132 निफ्राय 22 थांबा बेसे जागोन जोंनिया 110 सिमिलारलि 132 निफ्राय 122 थांबा जोंनिया मा जागोन जोंनिया 10 थिग बिदिनो 132 निफ्राय 120 थांबा जागोन जोंनिया 12 तो दा जों मा मोनखो जोङो बेबायदि फरायसानथांमोन मोननाय जाबाय तो ना बेखौ जों दा बेखौ जुदि जोङो बर्ग खालामनानै जुदि दिहुननो हायोब्ला ब्रेकेटखौ जोङो दिहुननो जुजिबानो जाबाय तो बेखौ आरो जों दा माबायदि दिहुनगोन नाय दा 132 खौ जों माबायदि लिरनो हायो 132 खौ एसे भाबिनांगोन आरोना नोंथाङा जुदि रोंखागौबा स्पिड खालामनो हायोबा थाबनो जागोन दा नैखौ खालामबा 2 6 12 6 जाबाय नैबे 33 जाबाय तो बेबायदि मोनबाय बेसेबांखौ आरो 33 खौ जों मा खालामनो हायो 3 जों मा जायो जोंनिया 11 जाबाय तो नैखौ दा जों मा खालामनो हायो 2 स्क्वायर इनटु 3 इनटु 11 तो आङो बर' खालामनो ट्राइ खालामदों आरो ना एबार तो इनटु 110 खौ मा लिरनो हायो जोङो 10 इनटु 11 110 खौ जोङो 10 इनटु 11 लिरनो हायो बेनिफ्राय 10 आथ' 10 थाबाय बेनिफ्राय 12 खौ जों मा लिरनो हायो 4 इनटु 3 तो बेबायदि लिरनो हायो क्लियार ना फरायसानथांमोन तो नाय बिनिफ्राय नै 2 स्क्वायर खौ जोङो बायजोआव दिहुनखाबाय फरायसानथांमोन 2 स्क्वायर खौ जोङो बायजोआव दिहुनखाबाय बिनिफ्राय सिंनिखौ नायदो दा ओमफ्राय नाय 3 मोनसे नाय 3 बेसेबां दङ 3 मोनसे दङ मोननै दङ होमबा मा जागोन नैबे जागोन 3 स्क्वायर ओमफ्राय 11 आबो मोनसे दङ मोननै दङ तो नैबे मा जागोन 11 स्क्वायर बिनिफ्राय 10 आबो मोनसे दङ मोननै दङ होमबा मा जागोन बेबो 10 स्क्वायर बिनिफ्राय 4 खौबो जों मा लिरनो हायो 2 स्क्वायर तो मानो कारणे जोङो स्क्वायर खालामजोबखो फरायसानथांमोन जोङो बेखौ बायजोआव दिहुननो थाखाय जोङो स्क्वायर खालामजोबनाय जाबाय तो नाय नै स्क्वायर खौ जोङो बायजोआव दिहुनबा 2 फैबाय दा बिनिफ्राय नैखिनाखौबो जोङो बायजोआव दिहुनना होनिसै तो बायजोआव दिहुनबा मा जागोन एबारना नैथिनो खालामसै आङो 2 आथ' फैबाय बिनिफ्राय 3 सानजाब 11 सानजाब 10 सानजाब 2
तो इखिनाखौ जों दा सानजाबा बेसेबां मोनो सानजाबदोंसै आरोना 11 जों 10 जोंथ' 1 1 0 जाखागोन बा 3 जों 2 जों 2 जों 2 4 4 जों 3 जों 12 तो मा जायो नायनोसै 0 2 2 ओमफ्राय बे 0 1 1 तो 0 2 3 1 तो मा जागोन जोंना 1 3 2 0 तो दा जोङो बर्ग खालामनानै बेबायदि मोनबाय जोंना ट्रायंगल ABC नि दब्लायथिखौ जों मा मोनखो 1 3 2 0 मीटर स्क्वायर तो बेखिनिखौ मोननाय जाबाय तो दा बेवहायनो जोंनि मेथ्सआ जोबनो थाखाय फरायसाफोर जा जोङो बेनि दब्लायथिखौसो जोङो दिहुननाय जाबाय आरोना तो दब्लायथि माने नैखिना बेसेबां जायगा आवग्रिना दङ माने नै आखान्थिथामा बेसेबां जायगा आवग्रिना दङ जों बेखौ दिहुनबाय तो एबार नेक्स्ट स्टेपखौ आङो नैथिनो खालामना होनोसै फरायसाफोर तो नायदो एबार तो होनाय दङ जोंना मा होनायदोंमोन जे फोसावनो थाखाय बोसोरफ्रोमबो बर्ग 1 मटराव बेसेबां लायो होनदों 500 रां मोनो तो देयरफॉर होनाय दं 1 मीटर स्क्वायराव बर्ग मिटारखौ जों मा लिरनाय फरायसाफोर बर्ग मिटार माने 1 मीटर स्क्वायराव लानाय रां 1 मीटर स्क्वायराव से बोसोराव लायो आं शर्ट फर्माव लिरबाय हा बेसेबां लायो इक्वल टू 5000 रां से बोसोराव 1 मीटर स्क्वायर बेसेबां लायो 5000 रां माने मा बुजियो फरायसाफोर मोननाय जोंनिया नैबे जोंनिया जोबोर गिदिर बाट जोंनिया मा होनदों कुइसन मथे जोंना हमना ला नैबे से मीटर बेबायदि पार्ट खालामबाय आरोना आङो जेनेबा दा बेबायदि से मीटर पार्ट खालामजोब्बाय आरोना आं जेनेबा गासैखौबो से मीटर पार्ट बेबायदि खालामजोबनो लाबाय तो बेबायदि खालामना मा होनदों जे कुइसन बायदियै नैखिना से मिटाराव जोंनिया बोसोरसेयाव बेसेबां रां लायो 5000 रां लायो नैखिना से मिटाराव हा दा जोंनिया नैयाव बेसेबां से मिटार जों मिथिया तो बेनिखायनो फार्स्ट अफ अल जोङो से मिटारनिखौ जोङो दिहुनना लाग्रोनानै लास्टआवहाय गासै दब्लायथिखौ जोङो सानजाबना होनांगोन बेजों तो देयरफॉर दा मा खालामसै देयरफॉर से मिटार स्क्वायराव से मान्थाव माने से मासाव बेसेबां दिहुननो होदोंमोन जोंनिया जोंनिया मा होनदों फोसावनो थाखाय सानफ्रोमबो मोनसे कम्पानिया दानथामनि बा मा होनदों 1 मासाव बा जोंना दानथामनि दिहुननो होदोंना 1 मासाव लायो दा 1 मान्थाव माने 1 मीटर स्क्वायराव 1 मान्थाव लानायनि दिहुननांगौबा जों मा खालामनांगोन 5000 खौ माजों राननांगोन जोङो 12 जों मानो रानखो फरायसाफोर मानोना जोंनिया 1 इयाराव बोसोरसेयाव जोंनिया 12 मान्थ थायो तो एब्ला 12 मान्थ थायोब्ला जों 1 मान्थ दिहुननांगौबा जोङो 12 जों रानना होनांगोन तो बेखौ दा माबाबा मा जागोन जों दा 2 जोंनो राननोसै 2 जों राननानै मा मोनखो 2 जों रानबा नैबे 6 ओमफ्राय नैबे 2 जों रानबा 2 2 जा 4 2 5 जा 10 0 0 बेखिनिखौ मोनबाय बेनिफ्राय आरो नैबे 2 जों 3 फिसा रानलांबाय थादों आरोना ओमफ्राय नैबे 2 जों रानबा बेसेबां मोनगोन इयो 2 1 जा 2 2 2 जा 4 5 0 बेखिनिखौ मोनलायबा बेनिफ्राय दा 3 जों बेयो जोंनिया थांनाय नंला तो दा जों दा बेखौ बेसेबां मोनखो जों दा 1250/3 तो जों बेखिनिखौ मोननाय जाबाय नाय जों दा बेखिना रांखौ मानि खारनै मोनखौ जों फरायसानदोंमोन बेखिनाखौ जों मोनबाय 1 मीटर स्क्वायराव माने नै से मीटर स्क्वायराव 1 मान्थनि थाखाय माने से मान्थनि थाखाय तो देयरफॉर 1 मीटर स्क्वायराव दानथामनि थाखाय लायो माने भाराखौ लायो इक्वल टू जागोन 150/3 × 3 नाय जोङो नैबे से मान्थाव लायोब्ला दानथामाव लायोबा बेखौ अभियासलि जों माजों सानजाबना होनांगोन 3 जों तो बेजों केन्सेल जाबाय जों मा जाखो 1250 रां जाबाय तो नाय 1 मीटर स्क्वायराव दानथामनि थाखाय जोंना बेसेबां रां लानाय जाखो
1250 रां लानाय जाबाय तो दा नाय बेवहाय कम्पानिया 1 मिटार स्क्वायर ल' लायाखै मानोना जोंना गासैखौबो लादों तो बेनिखाय जों मा खालामनांगोन गासै दब्लायथिखौ जोङो दब्लायथि जेसेबां मोनदोंमोन नैया बेसेबां इसिनि मोनदोंमोन ना बेखौ जोङो बेजों सानजाबना होनांगोन तो थामहिनबा सेन्टेन्स मोनसे लिरसै तो therefore गासै बेखौ मा होनोमोन गासै बेरानि थाखाय कम्पानिया दानथामाव होनाय भारा इक्वल टू नैखिना मोनसे सेन्टेन्स ना माने गासै बेरानि थाखाय कम्पानिया दानथामाव होनाय भारा इक्वल टू 1250 सानजाब निया बेसेबां मोनदोंमोन जोङो गासै दब्लायथिया जोंनिया मोनदोंमोन 1320 माने मा जागोन 1320 दा बेखौ सानजाबदो तो आं नैथिं सानजाबना होनसै 1250 आरो 1320 तो 00 नि मोननैखौ केनसेल खालामनानै 00 मोननै होखाना लाबाय तो 25 जा 10 1 4 5 2 1 जा 2 3 निफ्राय मा जाखो दा नैबे 3 5 जा 15 1 6 7 3 ओमफ्राय नैबे मा जाखो 5 2 1 तो नैबे मा जाखो 0 0 0 ओमफ्राय नैबे 3 5 10 नैबे 0 जाबाय बेनिफ्राय 7 5 जों 12 12 जों 1 जों 13 13 जों 2 जों 15 5 जाबाय बिथिं 1 नांफाबाय 3 5 6 6 1 तो दा जों बेसेबां मोनखो एन्सारखौ 165 मोनब्रै0 रां तो दा गासै माने नैखिना गासै एडभार्टाइजमेन्टनि थाखाय गासैनि थाखाय जोङो कम्पानि मोनसेया दानथामनि थाखाय बेसेबां रां नांगोन 165 मोनब्रै0 दा एन्सारखौ आङो चेक खालामदोंसै जेने एन्सारा मिलायदोंना मिलायाखै 165 दा जोंना मिलायबाय पर्सेन्टाव तो बेखिनियानो सिम्पल नोंथांमोना बुजिखानांगौ जानांगौ मोजाङै नाय अब्लानो गोरलैयैनो बुजिगोन खेबसेयाव नायाबा खेबसेयाव बुजियाबा खननै नाय तो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै लोगोफोरनो फरायसाफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय बेनिफ्राय आरो माबाफोर सोंनो दङबा कमेन्टनि थ्रुजों सोंहरनो हागोन तो गोजोनथों फरायसा नोंथांमोन बाय बाय